Subscribe खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै मा दावरावब्रा मा बम गावलाबायखो मैदेरसो फैखोना माखोब्रा मैदेरथ' फैयाखै सोर खलथारनि मेलेम होनानै फिसालाय बम गावगासिनो दंब्रालाय दावरावलाय सोर हारानि मारब्रा बेलाय बम गावनायालाय गावनि हाबा बायदि मोनखोना माखोब्रा बेलाय सोर हारानि मारलै बे मानसिया उन्दुनाय मिथिया जानाय मिथिया खिनाय मिथिया हासुनाय मिथिया सोर बम गावलाबायखो गोदाव सोरावलाय बे हरदो हरावलाय साला बे मानसिखौ मोननायबा खोमा मलायगौमोनलां। नै आसोला माथो उन्दुगासिनो दं ओइ सोर मा उन्दुना दंब्रालाय ओइ सोर मा सिखारनोलाय सिखारनोसो बुंदों नोंहा सोर बे खलथा गैया बे हरदो हराव बमा गावगासिनो दं सोर बे मा जादों ना हाबा जादों नामाब्रा सोरनिबा ना हिनजाव गोदान लाबोद' दङालै जाम्बा हेपि दिवालि फैगासिनो जाम्बालाय दिवालिनि गावदो फैनो गोनां दिवालि जासिगोन ना बिनिखायनो गावगासिनो मानसिफ्रा एडभान्सनि नोंहालाय गावा आंथ' गावनो जा गोसो जादोंमोनलै थौजाबो गाबोन बायना लाना होफैनोसै गावनाया बे कालि फुजा बमा गावनाया बिदिस' मालाथो फुजियालाय हा आसोल मालालै जाथासिगोनब्रा बारा गोबाव गैला एडभान्स गावगासिनो मानसिफ्रा नोंहालाय गावा होमबा नंगौ नामा थौ बिदिबा गाबोन दरनसे ट्रेक्टरसो लाबोना होफैनो गावफैनाया मानसिफोरखौ उन्दुनो हालाय खालामि साला फैसा दंबा मा ट्रेक्टरसेल'ब्रा दामफारसेखौनो लाबोगोन बाराबा दामफारसे ना मा होनो जायो आसोल बिदिबाथ' मोजांसो गाबोन थौ बान्दोबासो लाबोना गावफैनि ना मा होनो नंगौ नामा थौ बिदिब्ला गाबोनो लायना फैनोसै होफैनांगौ जाबो गावनाया मासथायनि गावखावजोबनांगौ फैसा दंना गैया फैसा दंबाथाय थौ गाबोन थांसै दङोब्रा मा सिन्था खालामदो बे साला सुवाद बिसा सोरलै बे गावबाय थानाया बमा साला उन्दुनो सुखुवाखैब्रा आङो गारालां गाबोन बिनि न'आवनो गावहैगोनलां मासथाय गम मोनाखै आंखौ दे गाबोन एडभान्स गावनांगौ जाहाबो बायना लायना ना मा होनो बिदिब्ला गाबोनो होलांसै फुङाव बायना लायगोन ना मा होनो हराव गावफैनांगौ ओमफ्राय आच्छा दखानि हेपि दिवालिनि मा बमा फानखोब्रा मा बमा नांगौ नोंसोरलाय गासिबो दंजोबखायो मा बमा दं खिन्थादोब्रा गिदिरसो नांगौ जोंनो बमाखौ हलायबा मा बमा नांगौ नोंसोरलाय खेरेनाय बमा आसि बमा एथम बमा रायनो बमा सिंह बमा मा बमा नांगौ बुं बे सिंह बमायालाय माबायदिब्रा आसोल उरायहैजोबगोन नामाब्रा बेलाय जोंनो फिसा बमाफोरखौ खिन्थानाङालै जोंनो गिदिरसो नांगौ दंब्रा गिदिरबो दं फिसाबो दं माबायदिखौ नांगौ बासिदोल' न' उरायहोग्रा फायखाना उरायहोग्रा दंना गैयाब्रा बमायालाय लांना उरायहोजोबनो नागिरदों न' स' बिल्डिं सिल्डिं मासिदायनि मा फायखानाल' बिल्डिं उरायहोग्राबो दं जोंनाव लांदोल' थगायो नामाब्रा रख्रा दखानियालाय नाखो लानोसै खोमालै माथो बिल्डिं उरायहोग्राबो दंनो लादो नोंनोथ' फैसा दंखादोंमोन ना लादोब्रा माबायदि नांगौ बासिना लादो ओमफ्राय बेसे लायोब्रा बिल्डिं उरायहोग्रायालाय 200ल' लायोलै बारा लाया खावला लादो उरायहोजोबनांगौ दा हराव बासिना हरदो बिल्डिं उरायहोग्राखौ दावराव होखावनोसै जों लगायदोलै बुमाव मा नायबाय थाखोब्रा र' खादो गयला आयु सोर हारामजादाफोरनि आखल जानायफोरा बेलाय फुजियानो जायाखै दानो बमा गावदों बेबो आंनि न'आवसोबाव सोर हारामजादानि आखललै बेलाय